Hello, खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम बैक टू द चैनल राजा खुं यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं आरो दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ खनसे बयखौबो गोसो गोथारै बरायहरनो थाबाय दा दिनैनि गोदान भिडिअआवहाय सानडे कमेन्ट्स बक्सआव सफैदोलाय गासिबो नोंथांमोन दा दिनै सानडे कमेन्ट्स बक्सआव बोरै खालामनाय जायो होनबा नोंथांमोना बेखौ मिथिखागौ जायनाखि आंनि अल्ड साबस्क्राइबारफोर दा सानडे कमेन्ट्स बक्सआव जायनाखि नैबे लास्ट उइकनि सप्ताहनि माखासे इम्पर्टेन्ट कुइसनफोरखौ लानानै फैफिननाय जायो दा बेवहाय बयनिबो कुइसनफोरखौ नोंथांमोना एक्सपेक्ट खालामना मानो होनबा नों 1 उइकआव खमबाबो एभारेज 1000नि आसपास बे खाथियाव माने कमेन्ट्स जायो दा बे कमेन्ट्सफोरखौ नों गासिखौबो रिप्लाइ होजोबनांगौ गोरलै खोथा नङा दा बेनिखायनो मोनफा मोननै कमेन्ट्सफोरखौल' पिकआप खालामनाय जायो दा बे मोनफा मोननै कुइसनफोरा एखेयानो बांसिनानो दा एखे कुइसनखौ नोंथांमोननि नामखौ लायाखैब्ला बे मोनफा मोननै कुइसनजोंनो नोंनि खामानिया सल्भ जाबाय होननानै नोंथांमोना मानिनानै लानांगोन आरो नोंथांमोना माखासे कुइसनफोरा रिटार्न जाफिनबाय थायो दा बेफोर कुइसनखौ आगोलनि माखासे भिडिअसफोराव आं अलरेडि रिप्लाइ खालामनाय दं नोंथांमोना बेखौ थांनानै नायनो हागोन बाहाय नोंथांमोननि माखासे कुइसननि एन्सारखौ नोंथाङा मोनगोन आरो नोंथांमोना बांसिनानो रिलेटेड कुइसनखौ सोंनाया गाहाम होननानै आं खनसे बुंफिननाय जाबाय दा दिनैनि सानडे कमेन्ट्स बक्सआव आङो जागायनाय आखायाव लाबाय दा पबित्र बसुमतारिया बुंदों बर'फोरनाव गदाय लानाय एलाव गैना गैया दा बर'फोरनाव हिन्जाव गदाय लानानै एलाव दंना गैया बेथ' ओरैनो आगोलहाय माने होबथाग्रा आफादफोर दंमोन ओमफ्राय दाथ' अनेक हिन्जावफोर खारफालाङो सोरबा अबेबा बेंगालर दिल्ली मुम्बाइ खारफालाङो अबेबा मा जादलाहैयो मानसि गोमादलाहैयो बर' हिन्जावफोरा गोबां बिदिनो गोदाव सोराव जानानै दं दा बैफोर आफादफोरा दा थैनाय बायदिसो जाबाय ओमफ्राय एखमबा बे आफादफोरा जोनोम जाफिनो अबेबा लास्ट बोसोरावहाय इलेक्सन टाइमावहाय जोनोम जाफिननाय बायदि नुदोंमोन ओमफ्राय दा थैफिनगोन ना माखौ खुनु माबा गैला माखासे आगोल आफादफोर दंमोन बर'फोरनाव माने बर'फोरनि समाजखौ होबथाग्रा माखासे हिन्जाव गोदाय लानाय ओमफ्राय हिन्जावफोर सोरजोंबा गुबुन जाथिजों हाबा जानाय सोरजोंबा खारफाद लानाय माने बिदिखौ माबाग्रा दंमोन दा बेफोरो गैया बायदिसो जालांजोब्बाय दा रोंलां बसुमतारिया बुंदों आदा जोंनि बर' इउटुबारफोरखौ मानो सापर्ट होआ जोंनि बर' इउटुबारफोरखौ सापर्ट मानो होआ होनबा बर' इउटुबारफोरखौ माने जोंनि मानसिफोरनाव माखासे खावसेनि बांसिन मानसिफ्रानो माखासे मानसिफ्रा माने जों दस्राखौ माने थुलुंगाखांनाय जोंनाव बिदि मटिभ गैया बिदि साननाय गैया मानसिफोरनाव खिन्थु माखासे जोंनि बर' माखासे मानसिफोरा सापर्ट होयो खिन्थु माखासे मानसिफोरा बांसिनानो सापर्ट होआ आरोना बांसिन मानसिफ्रानो सापर्ट होआ मानो होनबा मालायनि मोजांखौ नायनो बायो जोंनाव बे मोनसे माइन्डसेट दं जोंनि बर'फोरनाव ओमफ्राय माने थुलुंगाखांनाय गैया माने नों एसे गोजौ दावखोबा नोंखौ ओरै गाहायाव दानफायनानै नोंखौ बोरै खोख्लैनो हायो बेखौसो सानबाय थायो जोंनि बांसिन बर' मानसिफ्रा ओमफ्राय नोंखौ सापर्ट होग्रा मानसिफ्रा जोंनि बर' मानसिफ्रा जोबोद खम ओमफ्राय डनाल्ड बसुमतारिया बुंदों हारिनि गुबुनखौ दा डनाल्ड बसुमतारिया बुंदों हारिनि गुबुंलेखौ बोखारनो मा राहा लामा लागोन दा एबार नेक्स्टआव फैदो डनाल्ड बसुमतारिया बुंदों हारिनि गुबुंलेखौ बोखारनो डनाल्ड बसुमतारिया बुंदों हारिनि गुबुंलेखौ बोखारनो मा राहा लामा मोजां जागोन हारिनि गुबुंलेखौ बोखारनो थाखाय जोङो बेखौ नोङो रावखौबो राव थांनानै उमुक जा बिदि खालामना होननानै नों रावखौबो फोसाबनो हाया नों गावखौनो गाव फोसाबनो नाजाग्रोनो नों गुबुनखौ नोंनि न'खरनि मानसिखौनो नों रावखौबो नों ओरै जाथारनांगौ होननानै नों बेबायदि फोसाबनो हाया दा बेनि थाखायनो आं बेखौ बुंनो सानदों मा दा जोंनि गेजेराव सोलायनाय गोसोआ बयनावबो जानांगोन आंबो सोलायनोसै आंबो बिदि जानोसै होननानै बे मोनसे माइन्डसेटआ बयनावबो हाबग्रोनांगोन हारिनि सेन्टिमेन्टआ बयनावबो हाबग्रोनांगोन दा हारिनि सेन्टिमेन्टआ जों खावसे मानसिनाव दं खावसे मानसिनाव गैया बेबायदि जानानै दं जोंनि बर'फोरनि गेजेराव आरो माखासे खोथाया मा जोङो जोंनि गेजेरावहाय माने इडुकेसन बे फरायनाय लिरनाया माने एसे गोख्रोंसिन जानांगोन दा आगोलहाय जोंनि बर'फोरनियाव जोबोद खममोन दा बारायगासिनो दं दा बे सेम फ्रिकुवेन्सिजोंनो एसे जौगासिनबाय लांबाय थायोबा अट'मेटिक जोंनि बर'फोरनि गेजेराव अट'मेटिक सोलायनाय फैगोन फार्स्ट जोङो रोंग्रोनांगोन आरो लेखा फरा गोरों जाग्रोनांगोन नङाबाथाय नोङो हाजार नों दस्राखौ बुजायनांगौ बुजिहोनांगौआ बे गोब्राब बाथ्रा आरोना गोरलै खोथा नङा दानसोरां बसुमतारिया बुंदों मोनसे कुइसन सोंनो सानदों जोंनि बर' हारिनि माखासे सुबुंफ्रा गुबुन जायगायाव जेरै मुम्बाइ बेंगालर केरेला दिल्ली बायदि स्टेटआव थांना रां खामायनो थाखाय थांनायनि सोलाय गावनि जायगायाव मावनानै जिउ खुंनो हागोन ना हाया दानसोरां बसुमतारि नोंनि सोंनाया जोबोद इम्पर्टेन्ट दा जोंनि गेजेरावहाय जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय आगोलनि सिटुवेसना एसे आलदामोन जोंनि बर'फोरनि गेजेराव दा आगोलनि बिदि नंला दा जोंनि बर' एरियायाव दा एसे चेन्ज जाबाय दा बेनि थाखायनो दा जोंनि गेजेरावबो ना जों बयबो जोंनि जायगायाव थानानैनो जों बायदिसिना बेफार फालांगि बायदिसिना खामानि मावनो थाखाय गोबां फ्रेस खामानि दं जोंनि गेजेरावहाय दा बिजनेसनि खोथाया बेनो जाहैबाय जायखिजाया माबा मोनसे खामानि मावनायनि खोथाया जाबाय मा जाय बुस्थुआ जोंनि जायगायाव गैया बेखौ माने खामानि मावनांगौ आरो नों थाखानाय बुस्थुखौ मावोबा नों बाहाय इमप्रुभ जानाय नङा नों डेभेलप जानाय नङा दा मेन खोथाया बेनो जाय बुस्थुआ जोंनि गेजेराव खम बुस्थु बेफोरखौ थाल लायै खामानि मावबानो जोङो थाबबो डेभेलप जानो हायो थाबबो जोङो साक्सेसफुल जानो हायो दा जोङो दस्रा जायगायाव थांनानै खामानि मावहैनायनि गोनांथि गैया आरोना दा सिगांनि समा आलदामोन जोंनि बर'फोरनाव माने सिटुवेसना एसे आलदामोन गाज्रिमोन माने
थानायनि जोंनि गेजेराव परिबेस नङामोन मोजां परिबेस नङामोन दा बेनि थाखायनो जोंनि गेजेरनि मानसिफोरा दस्रा जायगाफोराव थानानै खामानि मावनाय मानायफ्रा सोलियो आरोना दस्राफोराव थानानै खामानि मावनायाबो जेबो इसेबां गाज्रि नङा ओमफ्राय दा जोङो दस्राफोराव थानानै बुरजा खामायनानै फैसाखौ नों गावनि गेजेराव बायदिसिना अनेक बिजनेस खामानि मावफैनो हायोबा साबसिन प्रफिट दं आरो दा नोंनि गेजेराव नों जुदि फैसा खामायनायनि जुदि इनकामखौ नुहुराबा नों दस्रायाव थांनानै फैसाखौ बुरजा खामायनानै लाबोदो मावफैदो बिदिबो जों खामायनायखौ नुनो हायो आरो बिनि अनगायैबो नोङो न'आवनो थानानै जुदि बांसिन खामानि मावनो हायोबा बांसिन नोंहा इमप्रुभ दं बांसिन नोंहा लाब दं प्रफिट दङ ASK कारेक्सना बुंदों कर'ना भाइरास समाव बैसागु फालिनो हागोन नामा दा बेखौ आं बुंनो सानदोंबा जे आं अनेस्टलि बुंगोन मानो होनबा जोंनि गभर्नमेन्टआबो माखासे गाइडलाइन्स होगासिनो दं माने ससियेल डिस्टेन्सिंखौ फल' खालामनानै मेनटेन खालामगासिनो दं माने रावजोंबो राव खाथि थालायना रावजोंबो राव माने क्लस कन्टेक्टआव थानो होननानै बेबायदि फोरमायगासिनो दं दा बैसागु जायोबाथ' जोंनाथ' रंजानाय बाजानायाव मोसानाय माने ज' जागोन ना दा बे हिसाबै आं बेखौनो बुंनो सानो बेखौ फालियानो गाहाम आरो दाबो लकडाउनाथ' जोबथ'खायाखै लकडाउना एक्सटेन्डेड जाबावगोन ना मागोन बिनि अफिसियेल अर्डारखौ आं दाबो मोजां मोनथ'वाखै खिन्थु एक्सटेन्डेड जानायनि खोथाखौ बुंनाय खोनागासिनो दा बेनि थाखायनो जोङो नायदो गभर्नमेन्टआ मा होनो बेखौ नोंथांमोना खोनासंग्रोबानो जाबाय दा रंजाजागोन ना रंजाजाया दा रंजायैयानो मोजां आं सानो मानो होनबा नोङो ज' थानायजों अनेक बेराम बारदेरनायनि चान्स थायो ज' थायोबा क्लस कन्टेक्ट जायोबा MR इन्डिया दैमारिया बुंदों मोनसे सोंलु फरायनायनि थांखिखौ जाफुंहोनो हायासै न'खरनि एसे जेंनानि थाखाय दा आं बेंगालराव थायो आं दा बेंगालरनिफ्राय अमानि फार्म खुलिनो सानदों मिस्टार इन्डिया दैमारि बुंदों बियो दा बेंगालराव थायो दा बियो बेंगालरनिफ्राय फैनानै अमानि फार्म खुलिनो सानदों दा बियो बुंदों अमानि फार्म खुलिबा आंनि लाइफआ माबायदि जागोन फंबाय बे जानाखि बिजनेसनि बा बेखौ बुंनो सानदों दे जानाखि अनेक सोरबा दाउ फार्म खुलिनाय बायदिसिना दाउला खासिनि बा मा होनोमोनलाय फिसिनानै फाननाय अनेक बायदिसिना बिजनेसनि कुइसन नोंथांमोना हरगासिनो दं फालांगिनि दा बेखौ आं खेबसेनो बाहाय नोंथांमोननो बुंफुना होनसै जाय नोंथांमोननिखौ नामखौ लायाबाबो नोंथांमोना गाज्रि मोननो हादे बाहाय अनेक मानसिफोरनि एखे कुइसन दं दा नैबेनि नामजोंनो आं नोंथांमोननि कुइसनखौ सल्भ जागोन होननानै आसा खालामबाय दा बिजनेस नों जुदि मावोबा ना नों बिजनेसनिखौ मोजां साइडखौल' नायनो नाङा बै गाज्रि साइडनि सिचुवेसनखौ नाहरग्रोनांगौ दा नों गाज्रि साइड सिचुवेसनावहाय नों माबायदि नोङो बेखौ मेनटेन खालामहैनो हागोन माबायदि नों बेखौ सहायहैनो हागोन ओमफ्राय नों मोजांनियावबो मोजां नों माबायदि बेखौ कन्ट्रल खालामहैनो हागोन दा मोननैबो साइडखौ नायनानै जों बिजनेसाव आगान होनांगौ मोजां साइडजोंबो गाज्रि साइडजोंबो मोननैखौ नों जुदि कन्ट्रल खालामनो हायोबा नों बे खामानिखौ मावनांगौ बेनो बिजनेसनि जानाखि सिक्रेट दा बिजनेस मावोबा बेनो जानाखि गैयै बुस्थुखौ मावनांगौ बेनो जानाखि एभेलेबेल बुस्थु बे माने इउनिक बुस्थुफोरखौ जों बिजनेस खालामबा थाब ग्र' जानायनि चान्स थायो थाखानाय बुस्थुखौ नों बिजनेस खालामबा एसे लस जानायनि चान्स जायो आरोना जाय बुस्थुआ जोंनि जायगायाव गैया बेफोरखौ नों बिजनेस खालामबानो थाब डेभेलप जायो दहाय जानाखि बुंदों बेनो दा बाहाय अनेक कुइसनफोर दंमोन नोंथांमोननिया दा बेखौ खेबसेनो बाहाय सल्भ जागोन होननानै मिजिंथिबाय दा LB अफिसियेला बुंदों आं सोंनायखौ सौराय हमनायाव सोंदोंमोन दा बिनि कुइसना जाहैबाय गुबुन हारिनि फिल्म इन्डास्ट्रिफ्रा गासिबो एक्टिं स्कुल दंजोबो नाथाय जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिया मानो एक्टिं स्कुल गैया LB अफिसियेल बेयो मोनसे फिल्म इन्डास्ट्रिनि सायाव नङा बेयो माने जोंनि अल इन्डियाआवहाय मोनसे एक्टिं मा दंखायो स्कुल दंखायो दिल्लीयाव दं बाहाय अनेक एक्टिं कर्सनि थायो बाहाय नोङो सोलोंनायनि चान्स थायो जोंनि बर'फोरनिफ्रायबो साथाम साब्रैसो दंदां सानै साथामसो दङ जायखिया जायनाखि दिल्लीनि माखासे एक्टिं कर्स मोनसे स्कुल दं बिराद पपुलार स्कुल बेयो जायनाखि बलिउडफोरनि एक्टर बाहायनो बिसोरो बिनिफ्राय ग्रेजुवेट जाजोबनाय बाहाय मोनसे मा दं दा बिनिफ्राय नों बाहाय मोनसे स्पेसिफिक इन्डास्ट्रिनि सायावहाय नों बेबायदि माने स्कुल थाया दा नों बेखौ गावबागाव नों जुदि प्राइभेट खुलिबा आलादा खोथा दा खिन्थु इन्डियाआव मोनसे दंखायो माने बिराद पपुलार बे स्कुल अफ ड्रामा होनोना बोरैबा मोनना बेयो दिल्लीयाव दं बेयो LB अफिसियेलनिया बेनो दा मोनसे स्पेसिफिकनि सायावहाय बे नों मोनसे मा होनोमोनलाय एक्टिंनि इन्डास्ट्रिनि बेहाय मोनसे माबा थाया बेखौ गावबागाव प्राइभेट बानायबाय गावबागावनि खोथा दा नों खिन्थु बेनो आरो दीपक ब्रह्मआ बुंदों आदा एडिटिंआव मिउजिक सोनाया मानो कपिराइट जायो दीपक ब्रह्म बाहाय नोङो आं नोंनो एग्जाम्पल होनोसै नों कपिराइटआ बोरै जायो होनबा दा नोङो आंनि गार्लफ्रेन्डखौ नोङो बा सोरनिबा गार्लफ्रेन्डखौ नोङो लानानै बाइकजों बबेबा गिदिंहैदो हिन्जाव बयफ्रेन्ड गोनांखा गार्लफ्रेन्डखौ लामायाव लोगो मोननानै नों लोगो मोनाबाबो नों होख्लायजागोन ना होख्लायजाया बेखौ गोसोआव ला दा बेबायदिनो दा इउटुबाव गासिबो मोनसे फिसा बुस्थुबा बिगोमा थाजोबो दा बिगोमानाव नों सोङालासिनो बिनि हिन्जावखौ लानानै थांबा होख्लायजागोन ना होख्लायजाया दा बेबायदिनो सेम इउटुबाव गासिबो मोनसे भिडिअ क्लिप माबा फिसा बुस्थु बे गासिबो बिगोमा थाजोबो दा बिगोमानाव सोङालासिनो नों जुदि बाहायोबा नोंखौ अट'मेटिक नोंखौ क्लेम खालामगोन बेनो दा निराम बड'आ बुंदों आदा बिब्दि जाबाय थायोब्ला जोंनि फरायनाय इयुनाव मा जागोन देग्लायनि मेट्रिक फाइनालखौ होनो मोननाय नङा बादि मोनबाय आं दा निराम बड' बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दा जोंनि गेजेराव गोबां उन्दैफोरा फरायसालियाव थांनो हाया मानो हाया गोबां खस्थ' जाबाय दा एसे गिदिर मानसिफोरा जेनेबा कलेजफोराव फरायनाय मानसिफोरा जेनेबा मबाइल थबाइल नायनानै जेनेबा अनेक सोलोंनायनि खाबु दं ओमफ्राय दा उन्दैफ्राथ' मबाइल थबाइल थाया बिसिनाव दा पेरेन्टसफोरनिफ्रायबो
सोलोंनायनि इसेबां मानि बिसोरो सुबिदाखौ होनो हाया दा सोरनाबा गलाम गोरिबनिबो खोथा थायो दा बे हिसाबै जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दा बे मेन खोथाया जाबाय मा दा जायनाखि लकडाउन दा जों बेरामनिखौ जायनाखि भाइरासनिफ्राय बारग'नो थाखायनो बेफोरबायदि बुस्थुखौ गासिबो दोनथ'जोबनाय जानानै दं दा जोंनि मेन खोथाया मा जोंनि देहाखौ नांग्रोगौ जों जुदि जोङो हेल्दि थाबानो जोङो उनावहाय जों गोबां खामानि मावबावनो हागोन दा नों जुदि देहायानो थिग नङाबा गाबोननो थैयोबा नों गाबोन समफोर माखौ फरायनानै लाब दिनैनि फरायनायाथ' जेबो लाब गैया नङा दा बे हिसाबै जोङो थांनानै थाग्रोनाया जोंनि थाखाय नाम्बार 1 जानानै दं दा बेखौनो गभर्नमेन्टआ खालामगासिनो दं दा लिना बर'आ बुंदों आं सोंनायनि फिननायखौ मानो हराखै दा लिना बर'नि कुइसनखौ आङो एन्सार होनो सानबाय दा बिथांनिया जाहैबाय मा मोजां मोननाया खृष्टानसो नाथाय मोजां मोननाया 5 बोसोर 3 मान्थस जाबाय दा आंखौ हरखाब ब्रेकआप खालामबाय आं दा मा खालामनाया मोजां जाबावगोन लिना बर' बाहाय धोरोमनि खोथा लानानै माने बुंनायानो मोजां मानो होनबा आं बेखौनो बुंगोन माने अबेबा धोरोमा माने गुबुन मोनसे धोरोमजों दाबो जोंनि बर'फोरनाव दं दा जोंनि बर'फोरनाव नङा गुबुन जाथिफोरनावबो दं आं बेखौ अनेक भिडिअसफ्रावनो मेनसन खालामगासिनो दं थारमाने धोरोमखौ लानानै मानसिफोरनि हाबा जानाय मानायखौ हिन्जावफोरा गारलायनाय हाबा जानो नागिरनायाबो ब्रेक जानाय बेबायदि अनेक खोनागासिनो दं दा एक्सुवेलि बिदि धोरोमखौ लानानै जों बिदि जायिया मोजां आरोना माने जेखौ नों फोथायबाय बेखौल' फोथायनाय साननो नाङा नों जेनेबा धोरोमानो नाम्बार 1 बे खोथा नङा नों मोजां मोननाया नों धोनि गोरिब नों धोनि गोरिब धोरोमखौ लानानै जेबो सोमजिया दा बे हिसाबै बेखौनो बुंनो सानो जाहाथे धोरोमखौ लानानै फारागथिखौ लाबोनो नाङा बेखौनो आं बुंनो सानो आरो दा नों मा खालामनाय मोजां जागोन होनबा नोंखौ जुदि ब्रेकआप खालामबायबा न'खराव एसे रायज्लायग्रो मानि थाखाय धोरोमा जुदि प्रब्लेम जादोंबा जुदि धोरोमानो बिसोरनि नाम्बार 1 प्रायरिटिबा नों बेखौ नोंबो गार नोंबो दस्रा लामा ला बेनो आरो जेबो खोथा गैया ओमफ्राय एसबि क्रिएसन आदा उन्दै बैसोआव हाबा जानाया मोजां नंगौना ओमफ्राय एसबि क्रिएसना बुंदों आदा उन्दै बैसोआव हाबा जानाया मोजां नंगौना नङा उन्दै बैसोआव हाबा जानाया मोजां नङा बेखौ बयबो मिथिखागौ दा उन्दै बैसोआव हाबा जानायानो जोंनि बर'फोरनि सोरबा हौवाजों खारफालांनाय अबेबा जायगायाव सोरबा मुस्लिमजों खारफालांनाय अबेबा जायगायाव सोरबा जाथिजों खारफालांनाय अबेबा जायगायाव फानजानानै सोरबा बुथार जाहैलायनाय उन्दै बैसोआव हाबा जानोसै जेब्लासो हाबा जानाय टाइम जायो होमबा हाबा जाफिननो गोसो जानोसै खारफाला लांसै हौवायाबो उन्दै जाहोनो हाला लोंहोनो हाला गानहोनो हाला खारफाला लांसै बेबायदिनो जोंनि बर'फोरनि गेजेराव जोंनि बर'फोरनाव बेनो नाम्बार 1 जानानै दं माने हाबा जाखानायानो सोरबा खारफालांनाय दा बेनि मेन जाहोनानो जाबाय उन्दै बैसोआव हाबा जानाय मिथिंगा मिमि बर'आ बुंदों आदा बिटिसि इलेक्सना जागोन ना जाला बिटिसि इलेक्सना जागोन ना जाला बेखौथ' आं बुंनो हाया दा बिटिसि इलेक्सना जागोन ना जाला बेखौ इलेक्सन कमिसना डिक्लेयार होगोन उनावहाय गभर्नमेन्टआ डिक्लेयार होगोन दा बेखौ आंनाव सोंनानै आं नोंथांनो एन्सार होनो हानाय नङा दा बेखौ आं जेब्लासिम नोंथां डिक्लेयार होगोन गभर्नमेन्टआ इलेक्सन कमिसनारा डिक्लेयार होगोन नोंथांमोन आं फोरमायहरगोन माला बिटिसि इलेक्सना जाफिनगोन दाथ' नों भाइरासनि अनेक दावराव दंखायो दा बेखौनो नाहरोब्ला दानि सिटुवेसनखौ नायोब्ला इलेक्सना दानो जाथ'नायनि चान्स गैथ'वा बेखौ जुदि नायोब्ला दानि जानाखि सिटुवेसनखौ नायोबा जोंनि गेजेराव इलेक्सना दानो जाथ'नाय नङा बेखौ जों नुहुरो दा आकाशआ बुंदों 15 एप्रिलनिफ्राय खुला जागोन नामा 15 एप्रिलनिफ्राय खुला जागोन ना जाया बेखौ गभर्नमेन्टआ साननैसो उनावहाय फाइनाल अर्डार होगोन दा बिसोरो दा सिङाव रायज्लायजोबखाबाय ओमफ्राय दा जानाखि नुगासिनो दं लकडाउना एक्सटेन्डेड जानायनि खोथा निउसाव होगासिनो दं दा आं बेखौ बुंगोन माने जेब्लानाखि अफिसियेल अर्डारा डिक्लेयार जागोन दा अफिसियेल अर्डार डिक्लेयार जायाबा आंथ' जानला मोनला बिदि होनलानो हायाना दा अफिसियेल अर्डार जायोबा आं नोंथांमोननो फोरमायहरगोन लकडाउना मालासिम एक्सटेन्ड जागोन ओमफ्राय बेखौनो आं बुंबाय दा प्रनिका बसुमतारिया बुंदों आदा मारै इउटुबाव फेमास जानो हानाय नों खोन्थाहरनाय प्रनिका बसुमतारि इउटुबाव फेमास जानो थाखाय अनेक टेकनिक बाहायनांगौ थारमाने टेकनिकथ' खोथा नङा अनेक खस्थ' खालामनांगौ आरो दा मोनसे खामानि इउटुबनिल' खोथा नङा नों गासिबो खामानियाव नोङो जुदि फेमास जानोबा गासिबो खामानियाव नों साक्सेसफुल जानोबा जों बिराद खस्थ' खालामनांगौ नाम्बार 1 खामानियानो जाहैबाय खस्थ' खालामनांगौ जों ओरैबायदि हार्डवर्क खालामनांगौ बेनो दा इउटुबाव साक्सेसफुल बा फेमास जाफैनायाव ओरैबायदि खस्थ' जायो जायफोरनिखि मोखांखौ रावखौबो सिनाया सोरबा एक्टर एक्ट्रेस गैया जुदि इउटुब चेनेल खुलिबा गाबोननो अनेक साबसक्राइबार मोनगोन बे थारमाने बेखौ सिनायखायो दा जों बादिया जेनेबा 0 लेभेलनिफ्राय फैनाया आं 0 लेभेलनिफ्राय दिनैसिम बे लेभेलसिम फैदों दा बाहाय बिराद खस्थ' खालामबोनांदों आंबो ओमफ्राय दाना लुकस गेमिंआ बुंदों आदा स्कुला माला अपेन जागोन बेनि जेबो नटिफिकेसन गैथ'वा ओमफ्राय दाना स्कुलखौनो सिगां लकडाउन जानायनि सिगां बन्द' खालामग्रोदों दा स्कुलखौ अपेन जानायनि सिमांखौ नुहुरथ'आ आरो ना माने स्कुलाव उन्दैफोरा क्लस कन्टेक्टआ थाब सोमजियो दा बेनि थाखायनो सिगांहायबो स्कुलखौ बन्द' खालामग्रोदों जायनाखि अल इन्डिया लकडाउन जानायनि सिगां स्कुलफोरखौ दा माब्ला खुलिफिनगोन आं एसे उनावहाय खबर हरगोन जेब्लानाखि गभर्नमेन्टनिफ्राय अफिसियेल अर्डारा फैयो ओमफ्राय याकेन बसुमतारिया बुंदों आदा नों न'आव जोबोद इन्टारेस्ट खालामो नामा न'आव आं जोबोद इन्टारेस्ट खालामो माने मेन खोथायानो जाहैबाय मा जों जा दं बेजोंनो जोङो रंजानांगौ माने आंनाव उमुक गैया थुमुक गैया आङो गलाम आं बेबायदि लेभेलसिम सफैनाय नङा आं बेबायदि बेकग्राउन्डनि मानसि नङा होननानै जों गावखौ दुखु खालामनानै जेबो लाब गैया आरोना जा दं नों गलामबाबो गोरिबबाबो जे दं बेखौ लानानै जों
रंजानांगौ आरोना आङो न'आवबो बिदिनो जा दं बेखौ लानानै रंजायो एसेबां माने एक्सपेक्ट खालामनानैबो लाब गैया एसेबां माहाजोनबो नंखाया होननानै बेबायदिनो आरो बेनो सिम्पोल नों जेरै दं बेबायदिनो था बारा एक्सपेक्ट खालामनानैबो लाब गैया माने नेचारेल था आरोना बेनो ओमफ्राय बेनो आरो ओमफ्राय खालेङा बुंदों आदा आं बाक्सा रुपैनि आदा नोंनियाव फंनैसो खोथा सोंनो सानदों टेन्ट हाउस खुलिबा बेफोरनि प्रफिटजों न'खर सालायनायाव माबाफोर उसुबिदा फैगोन नामा दा खेलें के बसुमतारी बाक्सानिफ्राय बुंदों बे रुप'याव आं खनसे थांखांबाय दै 2012 मोनसे एबसुनिफ्राय मोनसे मिटिं जादोंमोन माने अल आसाम बड' स्टुडेन्टसफोरखौ माने मेट्रिक पास जानायफोरखौ बरायनायनि मोनसे हाबाफारि दंमोन दा बाहाय आंबो खनसे थांदोंमोन बे रुप'यावहाय ओमफ्राय आं दा नोंथांनि कुइसनखौ पिकआप खालामदों दा टेन्ट हाउस खुलिबा नों मा होनोमोनलाय प्रफिट जागोन ना जाया दा गोबां सोरबा आंनि साबसक्राइबार बिथांमोना टेन्ट हाउस खुलिखानाय मानसि थानो हागौ दा नोंथांमोना जुदि टेन्ट हाउस खुलिखानाय मानसि दंबा अननानै कमेन्ट्स खालाम जाहाथे फंबाया जाहाथे नोंथांमोननिफ्राय बोसोनखौ मोननो हायो दा आं बेखौनो बुंगोन मानो होनबा नों बेबो बिजनेसाव ओंखारबाय बिजनेस मावोबा दहाय जानाखि सिगाङाव बुंनाय बेफोरखौ फल' खालामनांगौ मोजां साइडजोंबाबो गाज्रि साइडजोंबो नायग्रोनानैसो जों बिजनेसाव आगान होनांगौ आरोना मोनसे साइडजोंल' नायनानै जों आगान होनो नाङा बेनो ओमफ्राय नों बेखौ नों पारफेक्ट एन्सार मोननोबा जानाखि टेन्ट हाउस खुलिखानाय मानसि दं बेनाव सों दा सोरबा जुदि खुलिखानाय मानसि दंबा अननानै गाहायाव कमेन्ट्स खालाम पबित्र दैमारि बुंदों एबार बैसागु खुंजागोन ना खुंजाया दा बैसागु खुंजागोन ना खुंजाया बेखौ उनावहाय गभर्नमेन्टआ खिथाखागोन माने ज' थानांगौ ना थानाङा दा ज' थानाङा होननानैथ' दाख्लिनिफ्रायनो अर्डार होगासिनोखा दा बेखौनो आं बुंनो सानो जोङो बैसागु रंजाथ'यानो गाहाम बे बोसोरावहाय मानो होनबा नोङो बैसागुआवथ' नेक्स्ट बोसोराव फैफिनगोन जुदि जोंनि देहायानो मोजां नङाबा जुदि जों गाबोन थैयोबाथ' जों नेक्स्ट बोसोराव रंजाहैनो मोननाय नङा दा बे हिसाबै जों बेखौनो साननांगौ जोंनि देहाखौ जोङो नाम्बार 1 प्रायरिटि खालाम नोंनि देहाखौ जों नायग्रोनांगोन जोङो जाहाथे रावजोंबो क्लस कन्टेक्ट थानो नाङा रावजोंबो सिनाय मानसिजोंथ' दादांदेरखा दा बेफोरनो जेनाखि साब सिखोन थादो जेब्लाबो गावखौ सांग्रांथि खालामदो ओमफ्राय दिनै भिडिअखौ बायनो फोजोबनाय जायनोखि कमेन्ट्सखौ पिकआप खालामबाय नोंथांमोना गाज्रि मोना होननानै मिजिंथिबाय दिनै भिडिअखौ बायनो फोजोबनाय जाय गोजोन्थों मोननिसिम बाय बाय